खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ'बानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। गोबां बेकार जानानै थानाय बर' लाइमोनफोरखौ बेकारनि जेंनाखौ एसेब्लाबो फोजोबस्रांनायनि सासे मेलेमजिबि सुबुंनि मोनसे सिमां। दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि बोसोरसालिया जथुमनि बानजायनाय आफादखौ मैया दाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि बोसोरसालिया जथुमाखौ कार्बि आंलं जिल्लानि लांहियाव खुंनो थाखाय थि खालामबाय। मख'जाथाव दि देग्लाय कार्बि आंलं जिल्लानि एबसुनि 50थि बोसोरसालिया जथुमा एबा सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौबो बे जथुमायावनो लोगोसेयैनो खुंफुंनो थाखाय थि खालामदों। 4 साननि मेहेरगोनां हाबाफारि खुंनो लानाय हाबाफारिनि बानजायनाय आफादखौ मैया लांहियाव थानाय लांहिया बिफा भवनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि बाहागो लानायजों दानाय जायो। मख'जाथाव दि धर्मेन्द्र ब्रह्म एम के ए एस खौ आफादगिरि, मुस्रि चरण ब्रह्म बारग' एम के सि खौ मावफुं आफादगिरि आरो एन्थनी बसुमतारी खौ गाहाय नेहाथारि बिबान होनानै बानजायनाय आफादखौ आबुङै दानाय जायो। बानजायनाय आफाद दाफुंनाय हाबाफारिया मिरु एबसुनि फारियै लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारी, गेलेमु नेहाथारि गणेश्वर बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि अमित नार्जारी, बाथ्रा दान्थे नेहाथारि दिव्यज्यति कछारी, मख' नेहाथारि बुधिराम बसुमतारी, रमेन बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिसन बसुमतारी, के एस सि बारग' एम सतन ब्रह्म, हारिमु आफादनि बारग' आफादगिरि धरेन गयारी, लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि बर' थुनलाइ आफाद, बर' प्राइमारि टिउशन एस'सिएशननि गावबुरा आफाद आरो एक्स बि एल टि इउलफार समष्टिनि दैदेनगिरिजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो-राजाफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। धेमाजि जिल्ला जरनाय महकुमानि सिङाव थानाय 1 नं. श्रीरामपुर आरो 2 नं. श्रीरामपुर गामिनि थासारिया गोलाव समनिफ्रायनो गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों। बि पि एफ आ दायो सिगांनि अबस्थायाव गैला बे बाथ्राखौ बुंदों बि टि आर नि सि एम प्रमद बर' बिथाङा। मैया क'क्राझार जिल्लायाव आसाम सिमन्ट सेना मन्थि क'क्राझार पि डब्लिउ डि गेस्ट हाउसआव जिल्ला सिमन्ट सेवा मचिसायन जथुम जिरायो। बि टि आर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नंखाय सागान आरो नंखाय रायटिंपेड बाहायनानै दालाल सुबुं फोनांजाब रां जाख्ल'दों आरो दालाल खालामनानै रां जानायनि सायाव मैया अ एस डि सांग्रां ब्रह्म बिथाङा क'क्राझार पुलिस थानायाव फायार होबाय। सुरभपनि राजालामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय बे जाब्रबथाया बरगन कलेजनि सासे फरायसानि जिउ खहा आरो गुबुन सासेनि गाज्रि जोखोम। गंसे गुदि फरायसालिनि थानाय जायगाया गासैबो खुरखाजोबनानै लांखां-फिरखां जादों आरो माखासे अनसुंथाइनि थाखाय फोरोंगिरिया रायजो-राजाफोरनियाव अनसुंथाइ बिदों। नोंथांमोननो मदद नागिरनो थाखाय एकाउन्ट नम्बरआ 3644413973 3644413973 SBIN 0000557 SBIN 0000557 मबाइल नम्बर 8473999730